मानगोनां मीडिया पार्सनखौ बरायना लाग्रोनाय जाहैबाय। जों दिनै सेंट्रेल अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेशननि बिथोन बादियै बाक्सा अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेशना मोनसे प्रेस बिबुंथि होनो नागिरदों। जों दिनै एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेशन हिसाबै थांनाय 25 फेब्रुआरियाव सेंट्रेल अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेशना दानि बिटिसिनि चिफ मानगोनां मुस्रि गेवलां हाग्रामा महिलारी सारजों जोंनि एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेशननि अनसुंथाइ हिसाबै गोबाव सम जों जुजिनाय बै बेसेनखौ मोननो थाखाय हाग्रामा महिलारी सारजों सावरायनाय जायो। बे लेखा हाग्रामा महिलारी सारा थांनाय 9 मार्चआव हावलियाव जानाय PMB बडिनि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों जोंनि अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेशननि जि मोनसे आसा मिजिं लानानै सावरायदोंमोन, बेखौ बिथाङा जाफुंसार होनो थाखाय इलेक्शन मेनिफेस्ट'नि गेजेरजों जोंनो बे अनसुंथाइखौ मोनहोनो थाखाय मोनसे लामा बेखेवनानै होदों। दा बिनि थाखायनो जों मुस्रि गेवलां दानि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारी सारखौ जों रोजा रोजा साबायखर बावो। मानो होनोब्ला जोंनि एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेशननि सोद्रोमाफोरा रोजा रोजा ओरैनो गोग्लैसोना दं। दा बे सारा जुदि जोंनो अनसुंथाइ महरै माबा मोनसे जोंनो अनसुंथाइ होयोब्ला जों गोबां गोजोननाय मोनगोन। लोगोसे जों PMB बडिनि गासै मानगोनां सोद्रोमाफोरखौबो जों रोजा रोजा साबायखर बावो। जोंनि गांनाय उखैनाया एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेशननि गांनाय उखैनाया जाहाथे जाफुङो, बिनि थाखाय खेबसेबाव मानगोनां दानि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारीखौ हाजासे साबायखर बावहरबावनाय थाबाय। गोजोन्थों।